हागोन दे सुन थांदो बाय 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 मिताली आब'मोनखौ ट्रेन स्टेशनाव दोननो फैदो आरो ना खोमसिसिसो जाबाय आरो राङापारायाव थांगोन आरो गाबोन थां होनदोंमोन आरो ना माने मितालिनियाबो क्लासफोरा एबसेन्ट जागासिनो ना स' बेनिखायनो आरो ना दा नाइटनि 7 PM नि ट्रेनजों थांसिगोन आरो दा थांसिगोन आरो बिसोरो राङापारानि आरो ना जोंहा आनैनि फिसाजो आरो स' बेखौनो स्टेशनाव दोननो फैदो आरो हाय आइ दोननो फैदो इथिंजाय आफा नाय मिताली কেন্দ্ৰ জয়টো খাব পাৰা নাই নেকি इस्राम अंख्लोनो हागोन दे सुन थांदो बाय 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 मिताली जों दा न'आव थांफिनोसै थांबाय खैथायाव थांगोन बिसोरनिया नौथायाव हेलो एभ्रिवान होप गासिबो मोजाङैनो दङ स' आंथ' भेक्सिन लानानै लोमजानासो दङ आरो ना लोगोफोर जायनि जाहोनाव आं भिडिअखौनो होनो हायाखैमोन बिथिंनि आखाइया पुरा साजोबदों आरो ना ओमफ्राय ओंखायनो आं भिडिअखौनो एडिट खालामनो हायाखैमोन आरो आं मानडेयाव लाहैदो ओमफ्राय दिनै टुइसडे ओमफ्राय टुइसडेनि हरनि 12टायाव आरो ना पुरा लोमजाना थाखाबाय आरो ओमफ्राय आखायानो दिखांनो हायै साखादों आरो बिथिंजाय ओमफ्राय हाव गुदुं मोनो आरो ना ओमफ्राय आरो दसेनो गरम मोनो दसेनो गोजाङो बिदि जादों आरो ना स' बयनाबो लोमजानाय रोखोमा बेलेग बेलेग सोरनाबा मोदोम साख्रुबोनो सोरनाबा खर' सायोनो आरो सोरनाबा गोजांहां गोलोमहां बिदि जायोनो आरो ना सफैबाय आरो ना ओमफ्राय इयाव मानसि खम आरो ना ओंखायनो बेयाव लाफैदो आरो जोंनि गामियावबो होयो LP स्कुलाव बाट बिराद भिर जायो आरो ना लाइन पाथिबाय थानाङो आरो बोथोराबो जि गरमखा दिनै ओमफ्राय इयावहा मानसियानो गैथारा आरो ना स' बेयाव ओंखायनो लानो फैदो आरो जोङो केन्सारनि बादै गासिबो लाजाखायो इसोरनावथ' गैथ'आ बिथां सारा बुंगासिनोमोन आरो ना माने जोंहा फादारा सोंगासिनोमोन आरो जेन मा बेराम थानायफोरा माने भेक्सिन लाबा माने इफेक्ट जागोन होननानै साइड इफेक्ट जानोबो हागौ ना होननानै सोंदोंमोन आरो ना बाबाया ओमफ्राय जोंहा फादारखौ बुंबाय आरो माथ्र केन्सारनि बादैसो लानो हायो आरो ना माखासे ब्लाड प्रेसार सुगार थानायफोरखौ लानो होआलाय बाट लाजायो आरो ना सानाया apa? Masing. Sabar daro. Angka आरो सानाय मोनाखै ओइ मानजा लरनायासो बांसिन साबावो मानजा लरनायासो स' जों दा थांसै फायदो थांसै आफा स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय